Hello guys, गिबियावनो आंनि बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय। वेलकाम टू माय चेनेल। बिदिब्ला दिनै जोङो एसएसपी टेट गाइड बिजाबनिफ्राय 41 निफ्राय माखासे MCQs नि सल्युशन्स आरो हिन्ट्स नायगोन। नोंथांमोना सिगांनि भिडिअसआव बिनि सिगांनि क्वेश्चन्सफोरनि MCQs नि सल्युशन्सफोरखौ नुनो मोनबाय। जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला बे भिडिअनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दंखायो, बेवहाय थांनानै नोंथांमोना नायहैनो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना जुदि गोदानब्ला दायो भिडिअखौ नायबाय थादोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामनानै हो। स' नायनि जों बिदिब्ला 41 निफ्राय जोंहा 41 आव दङ मोननै अनजिमानि सानजाबगासेया 1080 बिसोरनि दुसासेया 36 जायोब्ला देसासेया बेसेबां होननानै बुंदों। होमब्ला जोंहा मोननै अनजिमानि सानजाबगासेखौ होनाय दङ, जोंहा मोननै अनजिमानि प्रडाक्टखौ होनाय दङ। होमबा बिसोरनि दुसासा अर्थात एलसियामखौ होनाय दङ। मोनसे एलसियामा बेसेबां 36 आरो देसासेया बेसे जागोन होनना सोंदों। देसासा माने HCFआ बेसे जागोन होननानै सोंनाय जादों। स' जों नायनि जोंहा बिनि थाखाय मोनसे फर्मुला दंखायो, जाय फर्मुलाखौ नोंथांमोना क्लास 10 नि मेथ्सआव नुनो मोनगोन। आरो बे फर्मुलायानो जाहैबाय ओरैबायदि, जोंहा फर्मुलाया बेबायदि मोननै अनजिमानि सानजाबगासे इकुवेल टु मा जायोनो देसासा आरो दुसासा। अर्थात देसासाजों दुसासाजों जों सानजाबोब्ला जों बै मोननै अनजिमाजों सानजाबना मोननायजों जोंहा मा जायो समान जायो। जेनेबा फर एग्जाम्पल आं नोंथांमोननि खिन्थानि साप'ज जों अनजिमा मोननैखौ जोङो 50 लाबाय आरो मोनसेखौ जोङो 40 लाबाय। अब्ला 50 आरो 40 नि एलसियामखौ हमनानै लाबाय, x होननानै हमना लाबाय, आरो 50 आरो 40 नि देसासाखौ जों x होननानै हमना लाबाय, दुसासाखौ जों मा होननानै हमना लाबाय y होननानै हमना लाबाय। अब्ला मा जायो 50 जों 40 जों सानजाबनानै जोंहा जेसेबां मोनो, होमबा 50 आरो 40 नि देसासा आरो दुसासा सानजाबनानै जोंहा एसेखांनो मोननांगोन, बे बाथ्राखौ बुंदों। होमब्ला जोंहा दा बे फर्मुलाखौ जों बाहायनानै जों बे सोंनायनि मावफुंथायखौ जों गोरलैयैनो दिहुननो हागोन। बिदिब्ला हिन्ट्सआ बेनो, मोननै अनजिमानि सानजाबगासेखौ जोङो मोननै अनजिमानि सानजाबगासेया जोंहा मा जायो देसासाजों दुसासाजों सानजाबना मोननायजों जेब्लाबो समान जायो। बे फर्मुलाखौ जोङो बाहायनानै जों गोरलैयैनो दिहुननि फै। स' जोंहा होनाय बायदियै अनजिमा मोननैनि सानजाबगासेया बेसेबांनो 1080 आरो जोंहा देसासाया बेसे होनाय दङ, देसासाया होनाय गैया, सरि दुसासाया बेसेबां होनाय दङ, देसासाया होनाय गैया अर्थात HCFआ होनाय गैया, जोंहा दुसासाया बेसेबां होनाय दङ 36 होनाय दङ। होमबा जोंखौ मा सोंदों HCFखौ सोंदों। होमबा जों HCFखौ बोरै दिहुनगोन, जों जेब्ला जों HCFखौ लाखियो अब्ला जोंहा 36आ मा जागोन 1080खौ डिभाइड जागोन। अर्थात HCFखौ दिहुनोब्ला जोङो 1080खौ जों माजों डिभाइड खालामनांगोन 36 जों डिभाइड खालामनांगोन। होमबा जोंहा 1080खौ जों 36 जों डिभाइड खालामना मोननायानो जोंहा मा जागोन HCF। स' जोंहा 1080खौ जोंहा 36 जों डिभाइड खालामबा जोंहा मा मोनो 30 मोनो। स' जोंहा HCFआ बेसेबां जागोन 30 जागोन। स' जों बे फर्मुलाखौ बाहायनानै जों मा खालामनो हायो, जुदि देसासा होनाय दङब्ला नाथाय दुसासा होनाय गैया, बा दुसासा होनाय दं नाथाय देसासा होनाय गैया, अब्ला आरो नाथाय मोननै अनजिमानि सानजाबगासेखौ होनाय दङ, अब्ला जोङो जायखिजाया मोनसेखौ दिहुननो हायो जों बे फर्मुला बाहायनानै। बुजिबाय जानांगौ नोंथांमोना। दानिया जों अपसनाव नायनोसै। जोंहा अपसनाव नायबाय, मोनसेयाव 20 दं, मोनसेयाव 25 दङ, मोनसेयाव 108 दङ, मोनसेयाव मोनसेबो नङा दं। स' जोंहा 30 मोनदोंमोन कारेक्ट एन्सारखौ, जोंहा होमबा मोनसेबो नङा जागोन बियो, जोंहा मानो होनबा बेवहाय 30 गैया। स' नेक्स्ट कुइसनाव थांनि। स' जोंहा मिटिंगाव अनजिमानि बिफाया सोर होनना सोंदों 42 सोंनायाव, 42नि सोंनायाव मिटिंगाव अनजिमानि बिफाया सोर। आदसा मिटिंगाव अनजिमा माने जों माखौ होनना बुङो नेचारेल नाम्बार। स' नेचारेल नाम्बारा मानिफ्राय स्टार्ट जायो, जोंहा 1 निफ्राय स्टार्ट जायो। 1 2 3 4 5 जेसेबांनो जोंहा थांबाय थायो जोंहा बे मा जागोन मिटिंगाव अनजिमा जागोन। आरो गोसोआव लाखि, मिटिंगाव अनजिमाया जेब्लाबो नेचारेल नाम्बारा जेब्लाबो पजिटिभ जायो, अर्थात दाजाबथाय जायो, दानख'नाय जानो हाया। आरो बेयावनो मा थागोन जराबो थागोन, बे जराबो थागोन। अके, स' जों नायनि मिटिंगा अनजिमानि बिफाया सोर होनना सोंदों। बिफा माने जागायजेननायखौ सोंदों बेवहाय, मिटिंगा अनजिमानि मानिफ्राय स्टार्ट जायो, गुदिया सोर होननानै सोंनाय जादों। होमबा मिटिंगा अनजिमा मानिफ्राय जागायजेनो, मानिफ्राय जागायजेनो। स' कारेक्ट अपसना जोंहा मा जागोन C जागोन। स' नेक्स्टआव थांनि। साननाय अनजिमाफोरनि मादाव बयनिख्रुइ फिसा अनजिमाया, साननाय अनजिमाफोरनि मादाव बयनिख्रुइ फिसा अनजिमा, काउन्टिं नाम्बार्सफोरनि मादाव बयनिख्रुइ फिसा अनजिमा, स्मलेस्ट नाम्बारखौ सोंदों। होमबा जोंहा साननाय अनजिमा माने जायखौ जोङो साननो हायो, जायखौ जों गथा गथा साननो हायो। काउन्टिं नाम्बार्सआ बेखौ होनना बुङो, जायखौ जों दांनानै जोङो फोरमायनो हायो, जायखौ जोङो जोंनि माबा मोनसे मुवा बेसादखौ लानानै जोङो बेखौ दिन्थिनोबो हायो। जों बेखौ मा होनना बुंनाय जायो साननाय अनजिमा, अर्थात काउन्टिं नाम्बार्स, जायखौ जों साननायाव बाहायनाय जायो। थारमाने फैसायावनो जा, बा माबा मोनसे अजन सुबाय, माबा मोनसे अजन सुनायावनो जा, बा माबा मोनसे हानि माबा मोनसे सुबाय, बेयावबो जों माखौ बाहायनाय जायो साननायखौ बाहायनाय जायो। बेवहाय मा अनजिमाखौ जों बाहायनाय जायो बेखौनो जों साननायनि थाखाय जों मा अनजिमाखौ बाहायनाय जायो, जों बेखौनो मा होनना बुंनाय जायो साननाय अनजिमा होनना बुंनाय जायो। आरो मोनसे खोथा गोसोआव लाखिनो गोनाङा बेनो, काउन्टिं नाम्बार्सआ मालाबाबो मा जाया माइनास जाया, गोसोआव लाखिनो गोनां बेनो। अर्थात जोंहा साननाय अनजिमाया मालाबाबो दानख'नाय जानो हाया। होमबा जोंहा कारेक्ट अपसना मा जागोन, नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। कारेक्ट अपसना जोंहा मा जागोन 1 जागोन। मानो होनोबा जोंहा 1 निफ्राय जों स्टार्ट खालामो। जोङो लाथिख'खौ जों मालाबाबो साननो हाया। जों लाथिख' होनना बुंनाय माने मा, लाथिख' माने मा, जोंहा जेबो गैया।
अर्थात साननाय होनना बुङोब्ला साननाय अनजिमा होनना बुङोब्ला जोंहा मानिफ्राय स्टार्ट जायो थारमाने 1 निफ्राय स्टार्ट जायो बेखौनो बुंनाय जादों। स' लाथिख'आ जाबाय जोंहा माखौ फोरमायो जेरावहाय जोंहा साननो गोनाङानो गैया बेखौ फोरमायो ओंखायनो लाथिख'आ जानो हाया बेवहाय। स' नेक्स्टआव थांनि 630257 अनजिमायाव सिन होनाय अनजिमानि थावनि मान आरो गावारि माना फारियै। स' आंनि सिगांनि भिडिअ नोंथांमोना बेखौ एसे नायब्ला साबसिन बुजिगोन होननानै आं सानो बेनिखायनो जाय बिथांमोना नुवाखै नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसननि लिंकआव थांनानै गाहायाव लिंकनि थांनानै नायनो हागोन नोंथांमोना। स' नाय बेवहाय मा होनना बुंदों गावारि मान होनना बुंदों मोनसेया जाबाय सानजिमानि थावनि मान आरो मोनसेया जाबाय गावारि मान होनना बुंदों। गावारि मान माने मा आरो सानजिमानि थावनि माना मा जों बेखौ गिबियावनो बुजिना लाग्रोनि। जों नायनि बेवहाय साप'ज नोंथांमोनाव आं सोंबाय 2नि थावनियारि मान 2नि नैबे 2 अनजिमानि थावनि मान होनना सोंबाय होमबा बे 2 अनजिमाया मा थावनियाव दङ जों नायनि बा मा थावनियाव दङ मुंसे मुंजि मुंजौ अर्थात 2 अनजिमाया बेवहाय मा थावनियाव दङ मुंजौ थावनियाव दङ ओंखायनो 2नि थावनि माना मा जागोन 2 लाथिख' लाथिख'गोन अर्थात मुंसे मुंजि मुंजौ जागोन। आरो दा नोंथांमोनाव सोंबाय आं 2नि थावनि माना बेसे जागोन होनना सोंबाय होमबा 2नि उनाव मोनबेसे अनजिमा दं नोंथांमोना मुंसे मुंजि मुंजौ रोजा अजुत लाख अर्थात 6 लाखसआव दं बियो 6 लाखसआव दङ होमबा 6 लाखस बा बेनि अनजिमाया बे अनजिमानि थावनि माना मा जागोन जों नायनि बे अनजिमानि थावनि माना अर्थात बेसे जागोन नायनि जोङो 6नि उनाव मोनबेसे अनजिमा दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनबायाबो जोंहा मा जागोन 6नि उनाव थानाय मोनबा अनजिमायाबो जोंहा लाथिख' लाथिख' जागोन। जों बे अनजिमाखौ बेबायदिखौ जों मा होनना बुङो थावनि मान होनना बुङो। जुदि नोंसिनाव आं सोंबाय 5नि थावनि माना मा जागोन होनबा 5नि थावनि मानखौ नोंथांमोना मा होनना बुंगोन 0 होननानै बुंलायनो हागोन मानो होनबा बेयो मायाव दङ मुंसे मुंजि न'खराव दङ। होमबा नोंथांमोना जुदि 0नि सोङोब्ला 0नि थावनि माना बेसेबां जागोन होमबा 0नि थावनि माना मा जागोन 0 0 0 0 0नि उनावबो मा जागोन जोंहा मा जागोन 0 0 0 0 0आ मा थावनियाव दं मुंसे मुंजि मुंजौ रोजा थावनियाव दङ मुंसे मुंजि मुंजौ रोजा अके 0 0 मोनब्रैबाबो जोंहा माखौनो फोरमायो 0खौनो फोरमायो गोसोआव लाखि। दानिया नायनि जोङो गावारि माना माखौ होनना बुङो गावारि मान माने गावनि माना बेसेबां बेखौ होनना बुंनाय जायो। 7नि गावारि माना मा 7आनो जागोन 5नि गावारि माना मा जागोन बे अनजिमायाव 5नि गावारि माना मा 5आनो 2नि गावारि माना मा 2आनो 0नि गावारि माना मा 0आनो 3नि गावारि माना मा जोंहानो 3आनो आरो 6नि गावारि माना बेसेबां होनबा 6नि गावारि माना बेसेबांआनो जोंहा 6आनो। बिदिब्ला बेसे जागोन जोंहा नायनि जोंहा कारेक्ट अपसना मा जागोन जोंहा सानजिमानि थावनि मानाबो जोंहा बेसेबां 0 आरो जोंहा गावारि मानाबोथ' 0खा होमबा जोंहा कारेक्ट अपसना मा जागोन C जागोन। स' बुजिबाय जानांगौ नोंथांमोना। जों दानिया नायनि नेक्स्ट नाम्बाराव पिआ मोनसे मिथिंगा अनजिमा जायोब्ला बिनि सानजाबगिरिया जागोन होनना सोंदों। पिआ मोनसे मिथिंगा अनजिमानो अब्ला बिनि सानजाबगिरिया मा जागोन होनना बुंदों। स' बेवहाय जों गिबियावनो बुजिना लाग्रोनि पिआ मोनसे मिथिंगा अनजिमा अर्थात मोनसे नेचारेल नाम्बार होमबा नेचारेल नाम्बारा जोंहा मिथिंगा अनजिमाया मा जाया दानख'थाय जाया जेब्लाबो दाजाबथाय जायो जों बेखौ गिबियावनो बुजिना लाग्रोनांगोन। आरो बिनि सानजाबगिरिया मा होनना बुंदों सानजाबगिरिया माखौ होनना बुङो अर्थात पिजों माबा मोनसे सानजाबोब्ला जाय अनजिमाखौ मोनगोन जों बै अनजिमाखौ जों मा होनना बुङो सानजाबगिरि अके नाय नोंथांमोना सानजाबगिरि माखौ होनना बुङो जुदि नोंथांमोना आं बुंबाय 2आ 2जों 3जों जों माल्टिप्लाइ खालामबा बेसे मोनो 6 मोनो नङा होमबा 6आ सोरनि सानजाबगिरि 2नि सानजाबगिरि आरो सोरनिबो सानजाबगिरि जागोन 3निबो सानजाबगिरि जागोन अर्थात 2जों माबा मोनसे सानजाबनानै जों माखौ मोनो 6 ओंखायनो 6आ सोरनि सानजाबगिरि 2नि सानजाबगिरि आरो बे बेलायाव 2खौ मा होनना बुङो 6नि जोङो मा होनना बुङो 2आ 6नि दिहुनगिरि अर्थात 2आ 6खौ ग्रोब डिभाइड खालामनो हायो थारमाने बेसे गोलैयो 3 गोलैयो। गुबुन रावाव जों बुंनो हायो 6आ 2नि माल्टिपल्स आरो 2आ सोरनि फैक्टर 6नि फैक्टर 2आ मोनसे 6नि फैक्टर 6आ सोरनि माल्टिपल्स 2नि माल्टिपल्स होमबा जोंहा बेवहाय पिआ मोनसे मिथिंगा अनजिमानो अर्थात पिआ दाजाबथाय होमबा पिजों माबा मोनसे जोङो माल्टिप्लाइ खालामबा जों माखौ मोनगोन बयबो मिथिखागौ पि स्कुवेरखौ मोनगोन होमबा पिजों मा माल्टिप्लाइ खालामबा पि स्कुवेरखौ मोनो पि इन्टु पि जोंहा मा जायो पि स्कुवेर होमबा नाय नोंथांमोना पि स्कुवेरा सोरनि मोनसे सानजाबगिरि पिनि मोनसे सानजाबगिरि जेरैहाय 6आ 2नि मोनसे सानजाबगिरि जादों अर्थात मोनसे माल्टिपल्स जादों पि स्कुवेरा सोरनि माल्टिपल्स पिनि माल्टिपल्स अके होमबा कारेक्ट अपसना जोंहा मा जागोन कारेक्ट अपसना जोंहा जागोन सिअ। आरो नोंथांमोना गुबुन राव ओरैबायदिबो बुजिना लानो हागोन पिआ सोरखौ ग्रोब डिभाइड खालामनो हायो बेवहाय पि स्कुवेरखौ ग्रोब डिभाइड खालामनो हायो बेवहाय 1खौ हानाय नङा माइनास पि स्कुवेरखौ हागोन अब्लाबो जोंहा माइनास दानख'थायनि खोथा फैनाय नङा मानो होनबा पिआ मिथिंगा अनजिमा होनना बुंनाय जादों आरो 1/p खौथ' पिआ डिभाइड खालामनो हाया नोंथांमोना बयबो मिथिखागौ स' बिदिब्ला जोंहा कारेक्ट अपसना मा जागोन पि स्कुवेर जागोन। होमबा जों नायनि नेक्स्टआव 46खौ स' जोंहा नेक्स्टआव दङ दाजाबथा रोदा दाजाबथाय रोदा अनजिमा होनना बुंदों अर्थात पजिटिभ प्राइम नाम्बार होनना बुंदों पजिटिभ प्राइम नाम्बारा जोंहा
मा होनना बुंदों सिमा गैयि होनना बुंदों, सिमा गोनां होनना बुंदों, आगोसार होनना बुंदों, मोनसेबो नङा होनना बुंदों। अर्थात जोंहा रोदा अनजिमा माने मा होनना बुङोमोन? रोदा अनजिमा माने जाय अनजिमाया गावजोंल' ग्रोब रानजायो आरो मोनसेया जाबाय 1जोंल' ग्रोब डिभाइड खालामजायो। अर्थात ग्रोब रानजायो। जों बेबायदि अनजिमाखौ जों रोदा अनजिमा होननानै बुंनाय जायोमोन। जेरै मा अनजिमाया रोदा अनजिमा? जोंहा रोदा अनजिमा मानिफ्राय स्टार्ट जायोमोन? 2निफ्राय स्टार्ट जायोमोन। 2निफ्राय जोंहा 3, 3निफ्राय मा फैयो? 5, 5निफ्राय मा फैयो? 7, 7निफ्राय जोंहा मा फैयो? 11, 11निफ्राय जोंहा मा फैयो? 13 बिदिनो थांबाय थागोन। बे जोबनो गैया, सिमा गैया। कारेक्ट अप्सना बबे जागोन? सिमा गैयिया जागोन। अर्थात जोंहा दाजाबथाय रोदा अनजिमा होनना बुंदों। रोदा अनजिमाया दाजाबथायनि बावहाय दाजाबथाय रोदा अनजिमा हिसाबैथ' जोंहा नाय 2 दङ, 3 दङ, 5 दङ, 7 दङ, 11 दङ, प्लास 13 दङ, बिदिनो थांबाय थागोन। जोबनो गैया बियो। ओंखायनो जोंहा कारेक्ट अप्सना मा जागोन? सिमा गैयिया जागोन। स' दानिया जों 47आव थांनि। 47आव दं जोंहा होनाय राशि 1 माइनास 1 माइनास 1 माइनास 1 माइनास 1 बारआ होयो। दा जोंहा बियो बेसेबां भेल्यु होयो जों बेखौ सोंदों, बा जों बेखौ खालामनि बोरै जायो। स' जोंहा बिनि मान दिहुननांगौ। जेब्लाबो गोसोआव लाखिनो गोनाङा बेनो, जोंहा जेब्लाबो ब्रेकेट सिंनि खामानिखौ मावग्रोनांगौ। ब्रेकेटनिखौ मावखांनायनि उनावसो जोङो बिनि उनावसो जोङो बाहेरायाव थांबाय थागोन। जेब्लाबो सिंनि ब्रेकेटनिखौ मावग्रोनांगौ। होमब्ला जों मावग्रोनि, जेखौ ब्रेकेटनि सिङाव जोंहा मा खालामनो थिनदों जों बेखौ खालामग्रोनि। होमबा जोंहा बेवहाय मा होनना बुंदों? 1 माइनास 1 बार दङ जोंहा। बिनि ओंथिया बेनो, जोंहा 1निफ्राय 1खौ दानख'ग्रोनांगौनो। होमबा 1निफ्राय 1खौ दानख'बा जोंहा बेसे मोनो? 1निफ्राय 1खौ दानख'बा मा मोनो? जोंहा 0 मोनो। 1निफ्राय 1 बावहाय नोंथांमोना नुदों 1 माइनास 1 बार नुदों। बिनि मिनिङा बेनो, 1निफ्राय 1खौ दानख'नांगौ, बिनिफ्रायसो 1निफ्राय बे 1निफ्राय बिसोर मोननैखौ खालामनानै जा मोनो बेखौ दानख'नो थिनदों। होमबा जोंहा बेसेबां जाबाय? होमबा 1आव 1 माइनासआ माइनास, 1आव 1 माइनासआ माइनास। होमबा 1निफ्राय जोंहा 0 दानख'बा मायानो जोंहा 1आनो जायो। 1निफ्राय 0खौ दानख'बा जोंहा 1आनो जायो। अके। होमबा जोंहा बे जागोन बेयो 1 माइनास 1निफ्राय 1 दानख'बा जोंहा मा जायो? 0 जायो। होमबा 1आ 1, 1निफ्राय 0खौ दानख'बा जोंहा 1आनो जायो। 1निफ्राय 1खौ दानख'बा मा जागोन? जोंहा एन्सारा 0 जागोन। स' नोंथांमोना नुबाय बोरै खालामनांगौ। बेबायदि खालामनानै जों लास्टआव बेसे मोनहैदों? 0 मोनहैदों। होमबा जोंहा कारेक्ट अप्सना मा जागोन? 0। स' आवर कारेक्ट अप्सन इज 0। दानिया रुट अभार 0.4 नि माना मा होनना बुंदों? रुट अभार 0.4 नि कारेक्ट अप्सना जोंहा जागोन 0.63 जागोन बियो। मानो होनबा 0.63खौ जोङो जुदि नोंथांमोनखौ आं गिबियावनो बुजायग्रोनो, जुदि रुट अभार 4 लिरोबा नोंथांमोना मा लिरनो हागौमोन? 2 लिरनो हागौमोन। अके। जुदि रुट अभार 4 माने मा? 2 जागोन। मानो होनबा 2 × 2 बेसेबां जायो? 2 × 2 बेसेबां जायो? 2 × 2 बेसेबां जायो? जोंहा 4 जायो। अके। होमबा रुट अभार 0.4 नि माना मा होननाय? बिनि ओंथिया मा होनना बुंनाय जादों? 0.2खौ जुदि खननै सानजाबोब्ला 0.4खौ मोनगोन नामा होननाय जादों? 0.02खौ खननै सानजाबबा जोङो 0.4खौ मोनगोन नामा होननाय जादों? बा 0.51खौ खननै सानजाबा जों 0.4खौ मोनगोन नामा होनना बुंनाय जादों? बा 0.2खौ जोङो 0.2खौ जों जुदि गावजों खननै सानजाबोब्ला 0.202खौनो जेनेबा जों मा मोनगोन? 0.04 मोनगोन जोङो। होमबा जोंहा 0.04आ जोंहा गोरोबहैया, मानो होनबा जों 0.4सो मोननांगौ। दा बेखौ नाय नोंथांमोना 0.02 खननै जों माल्टिप्लाइ खालामबा 0.02 खननै माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन जोङो? 0 नै बिदिसो मोनगोन। 0.004 मोनगोन। जेराव जोंहा मा मोननांगौ? 0.4 मोननांगौ। होमब्ला बेबो कारेक्ट अप्सन नङा। होमबा 0.63 × 0.63 माल्टिप्लाइ खालामबा जोंहा बेसेबां मोनो? जों नायनि 0.63 × 0.63। स' नोंथांमोना नुबाय 0.63 × 0.63 माल्टिप्लाइ खालामबा जोंहा बिदि जायो। जोंहा बेसे मोनदों? गासै 3969 मोनदों। अर्थात जोंहा 10 मिनिटनि उनाव मोनबेसे अनजिमा दङ? जोंहा सानजाबनायाव मोनबेसे अनजिमा दं बेखौ नाय। जोंहा 10 मिनिटनि सानजाबनायाव जेब्लाबो गोसोआव लाखि गोनाङा बेनो 10 मिनिटनि उनाव मोनबेसे अनजिमा दं जों बेखौ गासैखौबो सानजाबफानांगौ। लाफाजोबनांगौ। होमबा जोंहा मोनबेसे दङ? 1, 2, 3, 4। होमबा जोंहा मोनब्रैनि उनाव मा जागोन? 10 मिनिट जागोन। अर्थात जोंहा बेसेबां मोनदोंमोन? 3969 मोनदोंमोन। होमबा बिनि सिगाङाव जोंहा मा जागोन? 10 मिनिट जागोन। 1, 2, 3, 4। अर्थात जोंहा गासै सानजाबना बेसे मोनगोन? 0.3969। दानिया नोंथांमोना नाय 0.3969आ मानि खाथियाव? 0.3969आ मानि खाथियाव? जुदि आं नैबेखौ गारोब्ला 69खौबो जुदि लायाब्ला होमबा बेयो नोंथांमोना नुदों बियो 0.39। अर्थात बियो मानि खाथियाव? 40नि खाथियाव नंगौना नङा? अर्थात 0.40नि खाथियाव, नङा होमबा? अर्थात बेखौ जों मा लिरनो हायो? 0.4 लिरनो हायो। होमबा नोंथांमोना नुबाय कारेक्ट अप्सना जोंहा मा? 0.4खौ मोननांगौब्ला जोंहा 0.60खौ माल्टिप्लाइ खालामनांगोन। जों 0.60 माल्टिप्लाइ खालामनानै जोङो 0.4 खौ मोनहैगोन। अर्थात मोनहैजोबा, नाथाय जों बिनि भेरि क्लज एकदम एक्सट्रिमलि क्लज टु 0.4 जों मोनहैयो। अर्थात जोङो
0.60 0.60 खौ माल्टिप्लाइ खालामबा जों बेखौ मोनगोन ओंखायनो जों बेखौ लानो हागोन स' जोंहा कारेक्ट अपसना मा जागोन जोंहा कारेक्ट अपसना जेरावहाय 0.60 दङ 0.60 दङ जोंहा बे जाहैगोन होमबा जोंहा कारेक्ट अपसना C जागोन होमबा जोङो 49 आव नायनि 6084 नि रोदा दिहुनगिरिफोरा होनना बुंदों 6084 नि रोदा दिहुनगिरि अर्थात प्राइम फैक्टर्सखौ होनना बुंदों होमबा रोदा दिहुनगिरिया माखौ बुङो आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय दिहुनगिरि रोदा दिहुनगिरि माने मा जाय अनजिमाया अर्थात माखौ होनना बुंनाय जादों 6084 खौ डिभाइड खालामनो हायो ग्रुप डिभाइड खालामनो हायो उइदाउट एनि रिमाइन्डार आद्रा गैयाजासे जाय माने ग्रुप डिभाइड खालामनो हायो बे अनजिमाखौ सोंदों बेवहाय होमबा जोंहा 6084 नि 4 खौ जोंहा मा अनजिमाया जोंहा डिभाइड खालामनो हायो जोंहाथ' गोबां अनजिमा डिभाइड खालामनो हागौ नाथाय बै अनजिमाफ्रा मा जानांगोन रोदा जानांगोन अर्थात गावजोंल' रानजानो हाग्रा अनजिमा जानांगोन प्राइम नाम्बार जानांगोन होमबा जों नायनि जोंहा बबे मोनसेया जायो बेनि थाखाय नोंथांमोना मा खालाम 2 जों नोंथांमोना बेखौ डिभाइड खालामनो हागोन हाया 3 जों नोंथांमोना बेखौ डिभाइड खालामनो हागोन हाया 13 जों नोंथांमोना बेखौ डिभाइड खालामनो हागोन हाया बेखौ टेस्ट खालामनो हागोन जुदि मोनथामजोंबो बेखौ डिभाइड खालामोबा कारेक्ट अपसना ए जागोन जुदि नोंथांमोना नायनि बेवहाय नोंथांमोना मा नुदों बेवहाय 5 नुदों 5आ मालाबाबो लास्टआव 4 गोनां अनजिमाखौ जों डिभाइड खालामनो हाया होमबा जोंहा बे अपसना जाखानाय नङा आरो बेबो जाखानाय नङा जोंहा मोननै चान्स दं बेवहाय नैबे मोननैया चान्स दङ जेब्ला नोंथांमोना मोनसे बेबायदि राननायनि खोथा फैयो राननायनि बेबायदि प्रब्लेम्स फैयो अब्ला नोंथांमोना थाल खालामनो गोनाङा बेनो जोंहा जाय अनजिमा होदों बे अनजिमाया बेखौ राननो हागोन हाया अब्ला जोङो थाबैनो दिहुननो हायो नोंथांमोना दा नुबाय 5आ बेखौ 4 गोनां अनजिमाखौ राननो हाया 5आ 4 गोनां अनजिमाखौ राननो हाया मानो हाया नोंथांमोना नुबाय 5नि सानजाबगासेयाव नाय नोंथांमोना 5खौ 1 निफ्राय 10 सिम माल्टिप्लाइ खालाम नोंथांमोना मालाबाबो 4 गोनां अनजिमा नुनाय नङा लास्टआव 4 गोनां अनजिमा नुनाय नङा जेरै 5 into 2 बेसेबां जायो 1 0 लास्टआव मा नुदों 0 5 into 3 बेसेबां जायो 1 5 लास्टआव बेसेबां नुदों नोंथांमोना 5 नुदों होमब्ला बेनो होमबा जों नायनि बबे मोनसेया जायो 2 जों 3 1 3 होमबा नैबे मोननैनि गेजेराव जोंहा पसिबिलिटि दङ बे मोननैनि गेजेराव बबे जायो जों 2 जों 6084 खौ डिभाइड खालामनो हागोन ना हाया जों नायनि स' गाइस नोंथांमोना नुबाय जोंहा 2 जों 6084 खौ डिभाइड खालामनो हायो जोंहा बेसे गोलैयो 3042 गोलैयो 3 जों 6084 खौ नोंथांमोना डिभाइड खालामनो हायो अब्ला बेसेबां गोलैयो 2028 गोलैयो आरो 6084 खौ 13 जोंबो डिभाइड खालामनो हायो होमबा जोंहा 2 3 आरो 13 जों जोंहा बे मोनथामखौबो डिभाइड खालामनो हायो स' गुबुन मोनसे जोंहा हिन्ट्स दंबावो बेनो जाहैबाय नोंथांमोना मा खालाम बेबायदि खालामबा जोंहा गोबाव टाइम लायो गोबां सम लायो बेनिखायनो नोंथांमोना बेबायदि खालामनायनि अनगायै मोनथाम अनजिमाखौबो मोनथाम अनजिमाखौ सानजाबनानै जोंहा बेसे मोनगोन बिसोर मोनथाम अनजिमाखौ सानजाबबा जोंहा बेसेबां मोनगोन 78आ 6084 अनजिमाखौ ग्रुप डिभाइड खालामनो हायोब्लानो जोंहा कारेक्ट अपसना बे जागोन 2 3 आरो 13 जागोन अके 2 3 into 13 मोनथामजों सानजाबनानै जोंहा बेसे मोनो 78आ 6084 खौ ग्रुप डिभाइड खालामनो हागोन ना हाया जुदि हायो अब्ला कारेक्ट अपसना बेनो जागोन होमबा जों बेबायदि हिन्ट्सजोंबो जों थाब खालामनो हायो होमबा जोंहा कारेक्ट अपसना मा जागोन 2 3 into 13 आচ্ছা बेवहाय नोंथांमोना नाय 78 जों मा माल्टिप्लाइ खालामबा 6084 मोनगोन 78 जों 78 माल्टिप्लाइ खालामबानो जों बेसे मोनगोन 6084 अर्थात 78आ 6084 खौ डिभाइड खालामबा बेसे मोनो 78आनो मोनो होमबा नोंथांमोना नुबाय बेबायदि हिन्ट्सनि गेजेर बेबायदि सर्ट ट्रिक्सनि गेजेरजों नोंथांमोना थाबैनो मा खालामनो हागोन मावफुंथाय दिहुननो हागोन होमबा जों कारेक्ट अपसना 2 3 आरो 13 स' कारेक्ट अपसन 2 3 आरो जोंहा नेक्स्ट सोंनायाव दङ मोननै अनजिमानि देरसासाया 16 आरो दुसासाया 380 जायोब्ला अनजिमा मोननैया मा जागोन होनना सोंदों अर्थात जोंहा HCFखौ होनाय दङ आरो LCMखौ होनाय दङ मोननै अनजिमानि HCFआ जोंहा 16 नो आरो दुसासाया बेसेबांनो 380 नो अब्ला अनजिमा मोननैया मा जागोन होनना सोंदों अब्ला जोङो बे कुइसन्सखौ जों दहाय 41 नि जों एखे खालामगोन मानो होनबा बे सोंनाया एखे आरो बियो सिगांनि टेट आनजादाव फैखांबाय बेनिखायनो मोजाङै नाय नोंथांमोना फैफिननो हागौ नोंथांमोना बे फर्मुलाखौ मोजाङै नोजोर खालाम A into B इकुवेल टु मा HCF AB LCM AB लिरना लादों आं नोंथांमोननि थाखाय अर्थात बेनि मिनिङा बेखौनो होनना जादों A B आ जायखिया मोननै अनजिमा हमनानै ला A आरो B आ जायखिया मोननै अनजिमा अब्ला A आरो B नि दुसासा आरो A आरो B नि LCM बे मोननैखौ सानजाबनानै मोननाया जोंहा मा जानांगौनो मोननै अनजिमाजों सानजाबना मोननायजों मा जानांगौ समान जानांगौ अब्ला नाय नोंथांमोना जोंहा देरसासाखौ बेसेबां होनाय दङ 16 आरो दुसासाखौ बेसे होनाय दङ 380 होनाय दङ जोंहा दुसासाखौ 380 आरो देरसासाया बेसे होनाय दङ 16 अर्थात बे मोननै अनजिमाजों सानजाबना मोननाया बेसेबां जायो जोंहा 6080 जायो 16 into 380 जोंहा बेसेबां जायो 6080 अब्ला जोंहा मोननै अनजिमाखौबो सानजाबनानै मोननाया बेसे जानांगोन 6080 जाथारनांगोन अके मोननै अनजिमाखौबो सानजाबना मोननाया जोंहा बेसेबां जानांगोन 6080 जानांगोन मानो होनोब्ला मोननै अनजिमानि सानजाबगासेया
जोंहा बे मोननै अनजिमानिनो देसासा आरो दुसासानि मानजों सानजाबना मोननायजों समान जायो। होमब्ला जोंहा नायनि बबे मोननै अनजिमाया सानजाबनानै मोनोब्ला जोंहा 6080 खौ मोनहैयो। होमब्ला जों नायनि जोंहा 16 जों 32 जों माल्टिप्लाइ खालामबा जोंहा बेसे मोनो 512 सो मोनो। बेसोर मोननैजों सानजाबबा जोंहा बेसे मोनो 6080 मोनो। बेजों बेखौ माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनो। आच्चा जोंहा मोननै अनजिमाया मा जागोन बिदिब्ला मोननै अनजिमाखौबो सानजाबनानै जोंहा बिसोर मोननैजों सानजाबना मोननैजों समान जानांगौ। अके होमबा नाय मोननै अनजिमाखौ सानजाबना मोननाया बेसेबां मोनो जोंहा नाय 16 जों 380 जों सानजाबा जों बेसे मोनो 6080 मोनो। अके होमबा मोननै अनजिमाया मा जानांगोन मोननै अनजिमाया मा जानांगोन मोनसेया 16 जानांगोन मोनसेया 380 जानांगोन। अब्लासो जोङो 6080 मोनहैगोन। अके होमबा जोङो कारेक्ट अपसना मा जागोन बि जागोन। स' बेबायदि टाइपनि कुइसन्स फैयोब्ला नोंथांमोना बे फर्मुला आरो बे हिन्ट्सनि गेजेरजों गोरलैयैनो दिहुननो हागोन। नोंथांमोना मा खालाम a/2b होना ला आरो बिथिं HCF AB आरो LCM AB होनानै लाबानो जाबाय। HCFनि मानखौ दङब्ला फज' LCMनि मानखौ दङब्ला फज' बा a/bनि मानखौ दङब्ला फज'। बेनिफ्राय सोरखौ दिहुननांगौ जों बेखौ दिहुनबानो जाबाय। जुदि बेबायदि टाइपनि फैयोब्ला अब्ला नोंथांमोना मोननै अनजिमाखौबो सानजाबना ला। बेसेबां मोनहैगोन ना मोनहैया मोननै अनजिमाखौ सानजाबनानै नायबानो नोंथांमोना गोरलैयैनो एन्सारखौ मोनहैगोन। बेबायदिनो जोंहा गोबां अनजिमा दङ जेरै 2 आरो 4। 2 आरो 4नि देसासाया बेसेबां जायो जोंहा 2 जायो। आरो 2 आरो 4नि एलसिएमा बेसेबां जायो जोंहा दुसासाया बेसेबां जायो 4 जायो। बिसोर मोननैखौ सानजाबा जोंहा बेसेबां मोनो 8 मोनो। आरो बिसोर अनजिमा मोननैया मा जागोन होनबा अनजिमा मोननैखौ जों सानजाबनानै बेसे मोनथारनांगोन 8 होनबा अनजिमा मोननैया मा जागोन 2 × 4 अर्थात बेसेबां जागोन 8 जागोन। अनजिमा मोननैया मा जागोन 2 आरो मायानो जागोन 4आनो जागोन। बे बेलायावबो बेनो जादों। स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों आरो मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामना हो आरो आंनि बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै हो जाहाथे साफ्रोमनिसिमबो बे भिडिअआ सौहैयो। आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दाबाव। आसा खालामो फैबाय थानाय भिडिअआवबो आरो नोंथांमोनखौ खनसेबाव लोगो मोनबावगोन। स' बिदिब्ला दिनै बेखिनियानो गोजोन्थों।